खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोनखौ आं चेनेलाव बयखौबो बरायबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय। दिनै जोंनि बर' हारिनि बागै माखासे खोथा सावरायगोन। क'क्राझाराव मैया गोरोबथानि मिटिं एबा प्रग्रामा जोबनानै थांबाय। नाथाय बे प्रग्रामनि गेजेराव गोबां नांलाय खमलाय जादों रायजो राजा नोंथांमोन। गोबां बेबायदिनो जानो नाङि जाथाय जादों। फिरफिलाखौ लानानैबो नांलाय खमलाय जादों। बे फिरफिलाखौ लांनो मोनैनि थाखायबो सासे सुबुङा बेनि बागै फेसबुकआव भिडिअ खालामनानै होदों। हाबाब जि जाबाय बेखौबो फेसबुकआव हगारलायनांगौ नामा? जि जाबाय जाथोंसैमोन। आरो बेफोर जाथायखौ गिदिरसिन खालामनो फेसबुकआव मानो हगारनानै होयो? फेसबुकआव हगारनाय माने गासिबो मिथिजोबनाय। बे प्रग्रामाव जोंनि बर'नि गोरोबथा बिपिएफआनो जा इउपिपिएलआनो जा बा एबसुनियानो जा गासिबो थांदों। बेहाय खायसे मानसिफोरा फिरफिलाखौ लानानै नांलाय खमलाय खालामदों। बेनि फिरफिलाखौ सोनो मोना, बैनि फिरफिलाखौ सोनो मोना, बेहाय बेनि फिरफिलाखौल' सोनो मोनगोन, बेबायदि जालायलायदों। आरो बे गोरोबथा हाबाफारियाव दाब दाब जायगानिफ्राय जोंनि बर' सुबुंफोरा बाहागो लाफैदों। आरो गोबां मानसिफोरानो आन्दायनानै थालांदों। सोरबा गोमादों। गोमानायनि खौरां मोननायाथ' साथाम साब्रै जालायलांबाय। सोरबा बोराय गोमादों, सोरबा हिनजाव गोमादों। आसरित। आं बे जाथायनि थाखाय रावखौबो दायनिगिरि होनो साना, एबसुखौ दायनिगिरि होनो साना, बिपिएफखौ दायनिगिरि होनो साना, बा इउपिपिएलखौबो दायनिगिरि होनो साना। दायनिगिरिया जोंनो बर'नि मोनसे गोरोबथाखौ लानानै बेहाय गासिबो पार्टियानो गासिबो बर'फ्रानो खौसे जालायनानै बेहाय प्रग्राम खालामदों। बे प्रग्रामावबो बेबायदि जाथाय आसरित। आरो लोगोफोर गोबां बर'फोरा बर'फोरनि बास खारफुबाय थानाय बासाव अन्थाइ खुबैदोंनो, सोरबा ग्लास सिफायदों, बायदिसिना जाथाय जालांबाय मैयानि दिनाव। आरो खौराङाव फोरमायहरनाय बायदिब्ला बाक्सा जायगानि फाग्ला दैमा खाथियाव 4 हिनजावसाखौ जिनाहारि खालामदों होननानै दावराव जागासिनो दं। नाथाय बे जाथाया नंमारगौना नंमारा बेखौ मोजाङै थि मोननाय जायाखै। मैयानि दिनाव मानि इन्टारभिउ दंमोन आं बेखौ मोजाङै मिथिया। इन्टारभिउ हैनो थांदोंमोननो। इन्टारभिउ हैनो थांनायाव 4 बर'फोर दख'ना गाननानै थांदोंमोन जाहैबाय। बे दख'ना गाननाय बर'फोरखौ हमनानै हाग्रायाव लांनानै जिनाहारि खालामनानै बुथारदों होननानै मानसिफोरा फनाव खोन्थाहरलागासिनो दं। खौराङाव फोरमायहरनाय बायदिब्ला बे 4 हिनजावफोरनि गेजेराव 2 मानसिया बुरि मानसि आरो 2 मानसिया सिख्ला मानसि। दा बे जाथायखौ नंमारगौना नंमारा बेखौ आं नोंथांमोननो मोजाङै फुल डिटेल्स लानानै भिडिअ खालामगोन। आरो बे जाथाया नंमारगौबा जोबोर साननो गोनां खोथा रायजो राजा नोंथांमोन। आंनि सिगाङाव मैया जोंनि खिसानि साइडनिफ्राय फन फैलागासिनो दं बे जाथाया नंमारगौ होननानै। आरो नोंथांमोना गोबाङानो आंखौ होनगासिनो गेमस्रि दैमारिनि सायाव आरो मोनसे भिडिअ खालामबाव आदा, गेमस्रि दैमारिनि सायाव भिडिअ खालामबाव आदा होननानै। खोनासं रायजो राजा नोंथांमोन, बे गेमस्रि दैमारिनि थाखाय भिडिअ खालामबाय थानानै टाइमखौ नस्थ' खालामनानै जेबो लाब गैया। ना मा होनो? गेमस्रि दैमारिया मैयानो रोखा होनखादों जाय आंनि सायाव बेरेखा भिडिअ खालामो बेखौ आङो केस होगोन होननानै। जुदि गेमस्रि दैमारिया आंनि सायाव केस होयो अब्ला मा खालामगोन नोंथांमोननो खौरांखौ सोर होगोन? आं नोंथांमोननो सानफ्रामबो गोदान खौरां लाबोबाय थायो। आरो बेनि सायाव भिडिअ खालामनानै आंनि टाइमखौ नस्थ' खालामनो गोसो गैला। मानोना जोंहा गोबां गोनां खोथा सावरायनो दं। आं बेनि सायाव बेखौनो बुंनो लुगैयो, ओंखारनाय खानस्रिया माब्लाबाबो हाबनो रोङा। जि जाबाय जाथोंसै। बेहाय आरो जेबो बुंनो लागा खोथा गैला। बेबायदि भाइराल भिडिअआव गिनांगौ जायो। बेनिखायनो नोंथांमोनाबो गोसोखौ हमथाना थादो। गावनि गोसोखौ गावबा गावनो हमथानांगोन। जुदि रागा दं होननानै बेबायदि देखायबाय थाब्ला जेबो जाया। औ नंगौ, जोंबो रागा जोंदों बेबायदि जाथायखौ खोनानानै। बे गेमस्रि दैमारिनि बयफ्रेन्डखौबो रागा जोंदों आरो बे गेमस्रि दैमारिखौबो रागा जोंदों। नाथाय जों मा खालामनो? जों जेबो खालामनो हाया। जों जाबाय सादारन मानसि। जोबथारनायाव आं बेखौनो बुंनो लुगैयो, नोंथांमोना गुबुन जायगायाव थांदोंब्ला हारसिं दाथां। आरो लोगोसे हिनजाव मानसिफोराथ' 2 3बाबो दाथां। हौवा मानसि लांफानानै थां। गोबां जाथाय जागासिनो दं। दा जोंहा बिटिआर जालांबाय। बे बिटिआरनि गेजेराव बर' मानसिफोरखौ बिसोर टारगेट लाबाय दं। दा बेखायनो आं बेखौनो खावलायनो लुगैयो, प्लिज अननानै नोंथांमोना हारसिं जेरावबो दाथां। नोंथांमोना माबा मोनसे जानाय माने जोंनि गोसोआव दुखु मोननाय। जोंनि गोसोआव दुखु मोननाय माने जोंनि बर' हारिनि खहा जानाय। आरो मैयानि जाथायखौ आं खोनानानै आं हरसे उन्दुलाङाखै। दाबो उन्दुलाङाखै आं। दा नै हरनि 2टा बाजि जाबाय। नोंथांमोना दिनैनि भिडिअ गोबां खोथा मिथिबाय जानो हागौ। दिनैनि भिडिअ बेखिनियावनो जोबनाय जाबाय। गुबुन मोनसे गोदान भिडिअनि गेजेराव थाबैनो लोगो मोनगोन नोंथांमोनखौ मोनसे गोदान टपिकनि गेजेराव। जय बर' हारिनि।